गैयाबानो थांनानै थाया बिदि खालामनाङामोन आरो न'फोरखौ सिमफायबाबो गिर्जा न'खौ अननानै गालाङो जेनेबा हिन्दुआबो मन्दिराव खुलुमो जोंबो ख्रिस्टानफोरा गिर्जा न'आव खुलुमो मानसिनि न'खौ सिमफायबाबो बेखौ गालांबा हामगौमोन apa isu dan jangan kita nunggu mudahnya hari ini kayak apa udah jangan apa सावथालफोरखौबा होआ बर'फोरखौबा होयो बर'फ्रा मोननो मोनथाय गैया नामा सावथालखौ थानो मोनथाय दङ सावथालफोरखौ मानो होआखै गुबुन हारिफोरखौ मानो होआखै जों बर' हारिया थानो जायगा मोना नामा जों बर' हारिया बिनिफ्राय खारा जों थागोन बावनो जों खौसे जागोन गसंथागोन जों खारा जेरावबो जोंहाबो बाव मोननो मोनथाय दङ गुबुन हारिफ्रा आराम आलो गोजोन थानो मोनो जों बर'फ्रा थानो मोननांगौ अबाव गोजोन नांगौ बहा थांना जायबावनो एसे बिदि साख्रिबावनो दिनै साख्रि मोनथावनो सेंग्रा फरायनाय मोजां दं बोरो दिनै साख्रि गैया बंग्रायाव थानानै जोंना गोदाव सोराव देरहाबोबाय जोंनि बर'आ गावसोर गानब्लाबो नायफिनजानायखौ मोनाखै नायफिनजानाय मोनैखाय जोङो देरहानो नांगौ जानानै फैदों जिउ दान होनानै जोङो बेयाव फैदों अब्ला सिफायबावबाय नै मोनसे गिर्जा